रबिबार फुंबिलिनि गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हरनानै बे समाव बयखौ बरायनानै लानाय जाबाय आरो बेजों लोगोसे हामबाय होनदों। दिनैनि बे फुंबिलि समाव जोङो जोंनि BBCनि मिशन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि बिथां सारखौ हामबाय होनदों। बिथाङा बे फुंबिलियाव जोंखौ जोंजों लोगो लाफानो हाबाय आरो बेजों लोगोसे बिथांनिनो मिसेस प्रसारिका हामबाय होनदों। बिथाङाबो जोंजों लोगो लाफानो हाबाय। दानो बे समाव जोङो बे फुंबिलियाव जों इसोरनि रावखौ जों सोलोंनि। मैयानिफ्राय जों सोलोंबाय जे खृष्टियान लाइमोनफोरनि दाखांफिनजानाय। बे समाव जोङो डाइरेक्टयै जों इसोरनि बाथ्राखौ सोलोंलायनि। जोंहा मोननै सेसन दंबावो, दा सानजौफु आरो मोना। जिखि जाया मानो जोङो मोनसे बाइबेल सारि फरायनानै लाग्रोनि। बेनो जाहैबाय से पिटरनि 2:12 सारि। से पिटर 2:12 सारि। बे समाव फरायदों, गुबुन फोलेरफोरनि गेजेराव नोंसोरनि आखल आखुआ ओरैबायदि मोजां जानांगोन, बिसोरो नोंसोरखौ इनाय मावग्राफोर होननानै निन्दिदोंब्लाबो नोंसोरनि मोजां मावनायखौ नुनानै इसोरनि फैनाय सानाव बिसोरो इसोरखौ बाख्नायगोन। आरो जोङो बोसोन बिजाबनि 2:12 सारिखौ जों फरायबावनि। बोसोन बिजाबनि 2:12 सारि। सासे गथ'आबो गावनि मावनायजों गावनि आखलखौ दिन्थियो। बिनि आखलजोंनो बियो मोजां ना गाज्रि बेखौ बुंनो हायो। जों इसोरनाव आरज खालामनि। गोजौसिनथाराव थानाय बोलोग्रासिन अनसुला समायना महराव खामायग्रा आफा सोर, जों नोंखौ बे समनि थाखाय हाजासे हामबाय होनदों। बे फुंबिलि समाव जोङो नोंनि गोथार लांगोनायाव फैनानै नोंखौ बाख्नायनो सिबिनो मोजां खाबुखौ मोनबाय। नोंखौ बाख्नायनाय सिबिनायजों लोगोसे जोंनि गासै गोसो मोदोम जिउखौ होनानै जों गाव गावखौनो गथायबाय। आफा नों जोंजों लोगोसे थानायनि थाखाय जों नोंखौ हामबाय होनदों। दानो बे समाव जोङो नोंनि बाथ्राखौ सोलोंनो थाखाय थाम जाबाय। नोंनि बाथ्रा सोलोंनायाव जों बयजोंबो हेफाजाब खालामदो, जाहाथे जों नोंनि बाथ्राखौ सोलोंलायनायनि गेजेरजों जों गोसोआव सोनानै लानायल' नङा, जेब्लायबो जोंनि जिबनाव बाहायनो हायो आरो जोङो खृष्टियान आखल आखु जिउ खांनो हायो। नों बोर हो आफासो। जेब्लायबो आफा जों नोंनि बोरजों जाहाथे थांनानै थानो हायो आरो जेब्लायबो नोंखौ समायहोनो हायो। नों गेदेर बोरखौ लाबोगोन जों फोथायदों आफा। नोंनि राव बुंनो थाखाय आं गसंबाय। आंनि सायाव जोबनो गैयै बोर होदो आरो खोनासंग्रा साफ्रोमजोंबो लोगोसे थाफायदो, जाहाथे जों नोंनि बोरखौ लानानै आफा जेब्लायबो थांनानै थानो हायो। नों बोर हो आफासो। दानो बे सम जोंनि गोसो मोदोम जिउ आरो बे फारिलाइजों जाजेननायनिफ्राय जोबजासिम नों गथायबाय। नों जोंनि सासेल' बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नि नामाव बिबाय। आमेन। आङो बे समाव बुंनो सानदों जाहैबाय खृष्टियान लाइमोनफोरनि आखुथाइफोर, खृष्टियान लाइमोनफोरनि आखल आखुफोर। जोङो मैया सोलोंबाय खृष्टियान लाइमोनफोरनि दाखांफिनजानाय। जों दाखांफिनजाबायब्ला जोंनाव माखासे खृष्टियान आखल आखुफ्रा थानांगोन, खृष्टियान आखल आखुफ्रा थाथारनांसिगोन। जों बेखौ लानानै जों सोलोंनि। बाहाय फरायनानै मोनबाय से पिटर 2:12 सारि। गुबुन फोलेरफोरनि गेजेराव नोंसोरनि आखल आखुआ ओरैबायदि मोजां जानांगोन, जाहाथे बिसोरो नोंसोरखौ इनाय मावग्राफोर होननानै निन्दिदोंब्लाबो नोंसोरनि मोजां मावनायफोरखौ नुनानै इसोरनि फैनाय सानाव बिसोरो इसोरखौ बाख्नायगोन। इनाय मावग्राफोर होननानै निन्दिदोंब्लाबो इसोरनि फैनाय समाव बिसोरो नोंसिनि मोजां मावनायखौ नुनानै इसोरखौ बाख्नायगोन। बेनिखायनो नोंसिनि आखल आखुफ्रा ओरैबायदि मोजां जानांगोन। बे बाइबेल सारियाव मोनसे मोजां बाथ्रा लिरदों। जेब्ला एसिया माइनरनि सा हादराव थानाय खृष्टियानफ्रा सेरखाय बेरखाय खामिनानै दंमोन। बिसोरो सेरखाय बेरखाय खामिनानै दंमोन। सेरखाय बेरखाय खामिनानै थानायनि थाखाय बिसोर गोबां खस्थ' मोननांदोंमोन। बिसोरो गुबुनारिफोरनि गेजेराव, गुबुन फोलेरफोरनि गेजेराव गोबां खस्थ' मोननो गोनां जादोंमोन। बिसोरो मुगै जादोंमोन, निन्दि जादोंमोन। बिसोरो इनाय मावग्राफोर होननानै सानजादोंमोन। बेनिखायनो पिटरा बिसोरनो मोनसे लाइजाम लिरहरदों। सेथि लाइजामाव बेबायदि थुलुंगानाय हरदों। पिटरा जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि खोथा बिसोरनो खिन्थाहरदों। जिसु ख्रिस्ट'आ संसाराव जोनोम जाफैदोंमोन आरो गावनि मावनांगौखौ मावलांबाय, क्रुसाव दोगथाबजाबाय, थैनानै थांखांफिनबाय, सोरगोआव थांफिनबाय आरो फैफिनगोन जे बरसा गालांदों। बे बाथ्राखौ पिटरा बे एसिया माइनरनि सा हादराव थानाय सेरखाय बेरखाय खामिना थानाय खृष्टियानफोरनो बेबायदि लाइजाम लिरहरदों आरो बेजों लोगोसे बिसोरखौ थुलुंगानाय हरदों
माबायदि थुलुंगानाय हरदों नोंसोरनि आखल आखुफ्रा ओरैबायदि मोजां जानांगोन मानो मोजां जानांगोन मानो होनबा नोंसोर एसिया माइनरनि साहादराव सेरखाय बेरखाय खामायनानै दङ सारिगिदिं गुबुन फोलेरफ्रा नोंसोरखौ बेंखननानै दङ बेनिखायनो नोंसोरो ओरैबायदि मोजां जानांगोन मोनसे समाव बिसोरो नोंसोरखौ सानदों जानो हागौ नोंसोरखौ इनाय मावग्राफोर होननानै दिदों जानो हागौ नाथाय नोंसोरनि मोजां मावनायखौ नुनानै बिसोरो इसोरखौ बाख्नायनो गोनां जागोन बेबायदि मोनसे मोजां थुलुंगानाय बाथ्राखौ हरदों आरो बोसोन बिजाबाव जों फरायनानै मोनबाय जोंनि आखल आखुनि गेजेरजोंनो जों सिनायजायो जेरै सासे गथ'आ मोजां ना गाज्रि बे सिनायजायो बिनि आखल आखुनि गेजेरजों जोङो खृष्टान होननानै सिनायजायो जोंनि आखल आखुनि गेजेरजों जोङो सायावल' खृष्टान होननानै सिनायजानानै मा जानो बेनिखायनो जोंनि आखल आखुफ्राबो ओरैबायदि मोजां जानांगोन होननानै बाइबेला जोंनो फोरोंदों ओरैबायदि मोजां जानांगोन दा जोङो खृष्टियान जाबाय जों खृष्टजों दाखांफिनजाबाय अब्ला जोंनियाव बे खृष्टियान आखल आखुआ थाथारनांगोन जों लाइमोनफोरनावल' नङा बयनियावबो खृष्टियान आखल आखुआ थानांगोन आरो मोनसे बाइबेल साराव बुंबावदों जाहैबाय नोंसिनि आखल आखुआ खृष्टनि बायदि जानांगोन होननानै बुङो खृष्टनि बायदि जानांगोन जोङो खृष्टियान होननानै बुंजायो जोङो सिनायजायो नाथाय जोंनि आखल आखुनि गेजेरजों जों सिनायजानांगोन बारनाबास आरो साउला एन्टिअकआव खृष्टियान होननानै मुंख'जेन जादों बिसोरो मानो मुंख'जेन जादों बिसोरनि मावनायनि थाखाय बिसोरनि खामानि मावनायनि थाखायसो बिसोर खृष्टियान होननानै मुंख'जादों जोङो जेब्ला थोनहरजानायाव फरायगोन अब्ला जों मोननो हागोन स्टेफानखौ सिथारखांनायनि उनाव माखासे खृष्टानफ्रा बिदिनो सेरखाय बेरखाय जानानै थाबायमोन बिसोरो सेरखाय बेरखाय लेथेर फेथेर जानानै बिसोरो कुप्रस आरो सुरिया एन्टिअकआव बिसोरो गोसारलानानै बिसोरो एन्टिअकआव माखासे खृष्टियानफ्रा फोथायग्राफ्रा बिसोरो जुदायारिफोरनि गेजेरावल' गाहाम बाथ्राखौ फोसावदोंमोन जाहैबाय जुदायारिफोरनि गेजेरावल' गाहाम बाथ्राखौ फोसावदोंमोन बिसोर गुबुनारिफोरनि गेजेराव खिन्थायाखैमोन नाथाय कुरेन आरो कुप्रसनिफ्राय जायफ्रा फैदों बिसोरो जुदायारिफोरनि अनगायै गुबुनारिफोरनि गेजेरावबो गाहाम रादाबखौ खोन्थाबायदोंमोन दा बिसोरनि गाहाम रादाब खिन्थाबायनायनि गेजेराव इसोरा बिसोरजों लोगोसे थानायनि थाखाय बिसोरो गोबां मानसिफोरखौ खृष्टनियाव लाबोनो हादोंमोन इसोरनियाव लाबोनो हादोंमोन दा बै गुबुनारिफोरनि गेजेराव गाहाम खामानि जानायखौ जेरुसालेमाव खोनाफैनानै जेरुसालेमनिफ्राय बारनाबासखौ थिनहरनायखाय बारनाबासआ बेयाव थांबाय एन्टिअकआव थांनानै बियो नुहैबाय बेयाव गोबां इसोरनि बोर जादों बिसिनि मानसिफोरनि फोथायनायखौ नुनानै बिमायनो खुसि जाबाय इसोरखौ बाख्नायबाय बारनाबासआ बिमायनो खुसि जादों बिसिनि फोथायनायखौ नुनानै आरो खुसिजों बियो आरो बिसिनि गेजेराव बांसिन इसोरनि बाथ्राखौ फोसावसिनदों गोबां थुलुंगानाय होदों बिनि बारनाबासनि थुलुंगा होनायनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा इसोरखौ फोथायदों दा मानो फोथायदों बारनाबासआ सासे गोथार जिउजों सुफुंजानाय सासे मानसिमोन सासे व्यक्तिमोन बेनिखायनो गुबुनारिफोरनि गेजेराव बेबायदि मोजां खामानिया जादों गोबां मानसिफ्रा इसोरखौ फोथायदों दा बारनाबासआ बे समाव बियो सानदों बेयाव हारसिं थानो गाहाम जानाय नङा बेनिखायनो बियो गावजों लोगो सासे लादेरनो थाखाय बियो टारसुसआव थांदों साउलखौ लोगो लानो साउलखौ लोगो लाहैदों साउलखौ लोगो लानानै बियो आरोबाव बे एन्टिअकआव फैफिनदों आरो एन्टिअकआव बारनाबास आरो साउल सानैजों बोसोरसे बिसोरो इसोरनि गाहाम रादाबखौ खोन्थाबायदों बिसोरजों मावफादों बिसोरनि गाहाम मावनाय बे गाहाम खामानि मावनाय बेनि थाखाय बिसोरो बे एन्टिअकआव खृष्टियान होननानै मुंख'जेन जादों मानि थाखाय खृष्टियान होननानै मुंख'जादों बिसोरनि मावनायनि थाखाय बिसोरनि गाहाम खामानि मावनायनि थाखाय जोंबो दिनै खृष्टियान होननानै बुंजायो जोङो ओरैनो नामावल' नङा जों इसोरखौ फोथायो गिर्जायाव फैयो आर'ज खालामो बाइबेल फरायो इसोरनि बाथ्रा खोनासङो जोंखौ खृष्टियान होननानै सिनायगौ दा खृष्टियान होननानै सिनायजानायजों लोगोसे
जोंनि आखल आखु जोंनि साननाय हनाय जोंनि खामानि मावनाय गासैबो ओरैबायदि मोजां जानांगोन होननानै बाइबेला जोंनो फोरोंदों जाहाथे मोनसे समाव बिसोरो नोंसोरखौ नंखायफोर इनाय मावग्राफोर होननानै निन्दिदोंब्लाबो बिसोरो मोनसे समाव इसोर नोंसिनि गाहाम खामानि मावनायनि थाखाय इसोरखौ बाख्नायनो गोनां जागोन। बेनिखायनो जोंनि गासै खामानिया ओरैबायदि मोजां जानांगोन इसोरनि बाथ्राया जोंखौ फोरोंदों। दा बेनिफ्राय सासे खृष्टान होननानै बुङोब्ला जायहा इसोरखौ नाजावबाय, इसोरखौ गावनि बासायगिरि होननानै नाजावबाय आरो इसोरनि आखल आखु बायदि जिउ खांबाय आरो इसोरखौ गिबाय, अनबाय, इसोरखौ मानिबाय, बे मानसियासो सासे खृष्टियान जों मिथिगौ। बिनिफ्राय जों इसोरखौ गिनायखाय, जों इसोरखौ अननायखाय, इसोरखौ मानिनायखाय, इसोरखौ नाजावनायखाय जोंनि आखल आखुफ्रा ओरैबायदि मोजां जानांगोन। माबायदि जानांगोन? माखासे आखल आखुथायफ्रा ओरैबायदि जानांगोन माने जोङो जेब्ला गुबुनखौ अनो गावखौ बायदि अननांगोन होननानै जोङो लेबि बिजाबाव फरायब्ला जों मोननो हायो। लेबि बिजाब 19:9 बेबायदि मोनसे बाथ्रा लिरनाय दं। बाहाय गोथार आरो दोहोरोमिया जानायनि माखासे आयेनफोरखौ बाहाय लिरदों। गोथार आरो दोहोरोमिया जानायनि आयेनफोर लेबि बिजाबनि 19:9 बाहाय आं फरायनो सानासै, बै हेडिंआव बाहाय नायब्ला मोननो हागोन। बाहाय गोथार आरो दोहोरोमिया जानायनि माखासे आयेनफोर बाहाय लिरदों। बे गोथार आरो दोहोरोमिया जानायनि माखासे आयेनफोरनि गेजेराव बे दङ जाहैबाय गुबुनखौ गावखौ बायदि अननांगोन, गुबुनखौ गावखौ बायदि अननांगोन। आरो बेनिफ्राय जेब्ला जोङो माथाइनि 22:39 फरायगोन अब्ला जों मोननो हागोन गुबुनखौ गावखौ बायदि अननाया मा होनदों? नैथि हुकुम। नैथि हुकुम। सेथि हुकुमा जाहैबाय जोङो इसोरखौ अननांगोन। जेब्ला जों इसोरखौ अनो अब्ला जों जोंनि गासै गोसो, गासै गोरबो आरो गासै जिउजों अननांगोन। बे सेथि हुकुम। आरो नैथि हुकुमा जाहैबाय जेब्ला जों गुबुनखौ अनो गावखौ बायदि अननांगोन। बेयो नैथि हुकुम। बेखौ जोङो माथाइनि 22:39 फरायब्ला मोननो हायो। आरो जहनाव फरायब्ला जों मोननो हाबावो बे मोनसे गोदान हुकुम होननानै बुंदों। मोनसे गोदान हुकुम। जेब्ला जों गुबुनखौ गावखौ बायदि अनगोन अब्ला बेयो मोनसे गोदान हुकुम। बे इसोरनि थिननाय। जोङो बेखौ फरायनि जहननि 13 जहननि 13 संथ्रिसनिफ्राय 35 जहननि 13:34 आरो 35 दा आं नोंसोरनो मोनसे गोदान हुकुम होयो। बे मोनसे गोदान हुकुम। गावजों गाव अनज्लाय। आं जेरै नोंसोरखौ अनदों बेबायदिनो नोंसोरबो गावजों गाव अनज्लायथारनांगौ। नोंसोरो गावजों गाव अनज्लायब्ला नोंसोरखौ आंनि चेलाफोर होननानै बयबो मोनथिगोन। आंनि चेलाफोर होननानै बयबो मोनथिगोन। माब्रै मोनथिगोन? जेब्ला नोंसोर गावजों गाव अनज्लायगोन। आरो नोंसोर जेब्ला गावजों गाव अनज्लायगोन, माब्रै अननांगौ? आं नोंसोरखौ जेरै अनदों बेबायदिनो नोंसोर गावजों गाव अनज्लाय होननानै बुंदों। बेसो जे खृष्टियाननि जिनुइन खृष्टाननि गुना बेसो। जोङो जेब्ला गुबुनखौ अनो जोङो गावखौ बायदि अननांगोन। आरो इसोरा जोंखौ जेरै अनदों जों बेबायदि अननांगोन। इसोरनि अननाय बायदिथ' इसोरनि अननाय बायदिथ' जों अननो हाया। इसोरा गावनि फिसाज्लाखौ जोंनि थाखाय बुलि होनो हादों। जों रावबो गुबुननि थाखाय गावनि जिउखौ बुलि होनो हाया। आरो बाइबेलाव बुंदों जाहैबाय गावनि बिसिगिनि थाखाय गावनि जिउखौ होनायनिख्रुइ देरसिन अननाय रावहाबो गैया। जोंनि बिसिगिनि थाखाय जों गावनि जिउखौ होनो हाया। जिसु ख्रिस्ट'आ होनो हादों। सोरनि थाखाय जिउखौ होनो हादों? बिसिगिनि थाखाय। जों इसोरजों बिसिगि खाबाय। इसोरा आब्राहामनि गेजेरजों जों बयजोंबो बिसिगि खाबाय। जों इसोरनि बिसिगि जाबाय। मानो बिसिगि जाबाय? जोङो माबोरै बिसिगि जाखो? जों गासैबो इसोरजों शेयार खालामनो हायो। जोंनि गोनांथिफोरखौ जोङो रायथिनो हायो। आङो बबेबा मोनसे समाव जुदि माबा मोनसे बाथ्राखौ रावनोबो खिन्थानो हायाखैब्ला, आं बिमा बिफानो खिन्थानो हायाखैब्ला, गुबुन बिदा फंबायनो खिन्थानो हायाखैब्ला, लोगोफोरनो खिन्थानो हायाखैब्ला, अब्ला आङो बे समाव इसोरनो खिन्थानो हायो। मानो होनबा इसोरा बयनिख्रुइबो साबसिन लोगो, बिसिगि। दा बिसिगिनि थाखाय गावनि जिउखौ होनो हादों। सोर होनो हादों? जिसु ख्रिस्ट'आ। इसोरा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बेबायदि खामानिखौ मावदों। दा जोंनि अननाया बेबायदि जानांगोन इसोरनि अननाय बायदि। बिनिफ्राय जोंनियाव मोनसे सैसोनो हानाय, रैसुमै गुरै जानाय बेबायदि आखुआ थानांगोन। सैसोनो हानाय।
जों गोबां समाव सैसोनो गोब्राब मोनो गावखौ गुरै खालामनो गोब्राब मोनो गावखौ गोजौआव दोननो गोसो जायो जोङो सहायनो बेबायदिनो गोब्राब जायो नाथाय जोङो जेब्लायबो सैसोनो जोङो हानांगोन बे मोनसे जिनुइन खृष्टाननि आखु दा जोङो माखासे समाव सैसोनो हागौ सहायनो हागौ नाथाय मोनसे समाव जोङो बेसेबां सहायबावनो बेसेबां सैसोबावनो जोंनाव मोनसे साननाया फैनो हागौ नाथाय बै समाव जोङो जिसु खृष्टनि सैसोनायखौ जिसु खृष्टनि सहायनायखौ जों गोसोखांनांगोन अब्लानो जोंनाव मोनसे बानाय बेबायदिया जोंनाव थानाय नङा इब्रायारिनि 12:3 फरायब्ला जों मोननो हायो इब्रायारि 12:3 बेयाव होनदों पापीफोरजों मुगै जानायखौबो जिसुआ माब्रै सैसोदोंमोन पापीफोरजों मुगै जानायखौबो जिसुआ माब्रै सैसोदोंमोन बेखौ साननानै नायहरदो बेखौ सानहरदो बेखौ गोसोखांहरदो अब्लानो नोंसोरो मेंनाय आरो गोहो गैयै जानाय नङा मेंनाय नङा गोहो गैयै जानाय नङा जों गोबां समाव साननो हागौ बेसेबां सहायबावनो बेसेबां सैसोबावनो नाथाय जेब्ला जों जिसु खृष्टनि मुगै जानायखौ गोसोखांहरगोन बिनि सैसोनायखौ गोसोखांहरगोन बेखौ साननानै नायहरगोन अब्लानो जों मेंनाय नङा गोहो गैयै जानाय नङा दुरबल जानाय नङा बेनिखायनो जोङो जोंनियाव सैसोनो हानाय बेबायदि गुना थानांगोन आरो जोंनियाव जेब्ला बेबायदि सैसोनो हानाय गुना खमायलांगोन अब्ला जिसु खृष्टनि सैसोनायखौ जों गोसोखांहरनांगोन अब्लानो जोंनाव मेंनाय आरो गोहो गैयैया जानाय नङा बेनिफ्राय जों जेब्लायबो निमाहा होनो हानाय बेबायदि गुना जोंनाव थानांगोन आरो बेनिफ्राय जों दैखोनथि जानो हानाय नांज्लायै मोजां बाथ्राफोर बुंनाय बेबायदि आखुआ जोंनियाव थानांगोन बेनिफ्राय जोङो बेबायदि आखुआ थानांगोन जों नांज्लायनो नांथारा नैथि मथिनि 2:24 फरायब्ला जों मोननो हायो इसोरनि लेंफोरा नांज्लायनो नांथारा होननानै बुंदों इसोरनि लेंफोरा नांज्लायनो नांथारा नैथि मथिनि 2:24 बेयाव होनदों फोरबुनि लेंफ्रा नांज्लायनो नांथारा नाथाय बयखौबो अनग्रा जानांगौ गाहाम फोरोंनो हानाय सैसोनो हानाय आखल गोनां जानांगोन गाहाम फोरोंनो हानाय आरो सैसोनो हानाय आखल जानांगोन आरो फोरबुनि लेंफोरा नांज्लायनो नांथारा होननानै बुंदों नांज्लायनो नांथारा दा जोङो खृष्टान होननानै बुंजाबाय सिनायजाबाय अब्ला जोंनाव बेबायदि माखासे आखुफ्रा थानांसिगोन जोङो खृष्टखौ अनो खृष्टखौनो जों मानियो खृष्टखौ गियो बेनिखायनो जोङो खृष्टखौ गिनायखाय अननायखाय मानिनायखाय जोङो खृष्टनि बोसोनफोरखौ लानानै जोङो खृष्टान आखल आखुखौ जोङो लानो सेस्था खालामनि आरो जोङो सासे जिनुइन खृष्टान रियेल खृष्टान होननानै जों सिनायजानो ओरैनो नामावल' नङा आङो जोंनियावथ' गासिबो साखाथि बाखाथि हिन्दुफोर गोजा जाहैबाय स्कुल फरायनाय एमइ स्कुल हाइ स्कुल एलपि स्कुल गासैबो हिन्दुफोरजों लोगो मोनजोबनाय बे समाव जोङो सिनायजागौ जों गेजेराव खृष्टान जानाय हिसाबै जोङो सिनायजानायजों लोगोसे जों खृष्टान होननानै सिनायजानायल' जों मा जानो नाथाय जोंनि साननाय जोंनि मावनाय जोंनि जानाय लोंनाय गुबुन रोखोमनि जानांगोन आंखौ बयबो मिन्थिगौ बे जाखाया बे लोंखाया होननानै मिन्थिगौ खृष्टानखाय जाखाया लोंखाया ओरै खृष्टानखायसो होननानै नङा जोंनि आखल आखुफ्रा बेबायदि जाथारखानांगोन आङो बेजों लोगोसे जानाय लोंनायखौ बे जायालासिनो लोङालासिनो थादों होननानै गावखौ धोरोमिया दिन्थिनो हायो बे नङा जोङो जेब्लायबो मोनसे खृष्टान आखल आखुखौ लानानै जोङो इसोरखौ फोथायनांगोन इसोरखौ फोथायनायनि गेजेरजों जोंनो बे मोनसे जिनुइन खृष्टान आखल आखुआ थानांगोन इसोरखौ फोथायनायासो जोंखौ धोरोमिया खालामो जों बबेबा मोनसे आयेनखौ मानिनानै नङा जों बबेबा मोनसे आयेनखौ मानिनानै जों धोरोमिया जानो हाया जों खृष्टखौ फोथायनायनि गेजेरजोंसो जोङो खृष्टखौ फोथायाब्ला जोङो बेखौ अननो हानाय नङा खृष्टखौ फोथायाब्ला जों बेखौ अननो हानाय नङा अननायासो मोनसे हुकुम नालाय बै हुकुमा बावनो हाबफाजोबो खृष्टखौ अनोब्ला बे मोनसे हुकुम बेनो सेथि हुकुम बै हुकुमा बाव हाबफाजोबो दा जोङो माब्रै बेखौ अननो हागोन जेब्ला जों बेखौ फोथायगोन अब्लासो जों बेखौ अननो हागोन बेनिखायनो फोथायनायासो जोंखौ धोरोमिया खालामो
बेनिखायनो जोंनाव माखासे आखल आखुफ्रा थानांगोन जोङो जोंनि बाथ्रा बुंनाय जोंनि रायज्लायनाय गासैबो जोङो ख्रिस्टियान आखल आखु बायदि जानांगोन आरो जोंनि बाथ्रा बुंनायफ्रा गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौ जों बाहायनांगोन होननानै एफिसिया 4:29 लिरनाय दङ जोंनि बाथ्रा बुंनायफ्रा जे बाथ्राया गुबुनखौ दिखांनो हागोन जे बाथ्राया गुबुनखौ थुलुंगानाय होनो हागोन जे बाथ्राया गुबुनखौ गोजोन होनो हागोन बेबायदि बाथ्राखौ बाहाय होननानै एफिसिया 4:29 बेबायदि बाथ्रा बुंदों आरो बेनिफ्राय जोंनि साननाय हनाया माने उदाय दा सानजा होननानै बुंखादों नालाय जों बिनिखायनो जोंनि साननाय हनायखौ जों ओरैबायदि थिग खालामनांगोन जोंनि साननाय हनायखौ जाहाथे रावबो नेवसिनो हाया जाहाथे रावबो जुजाय बायदि साननो हाया आरो जोंनि खामानि मावनाया गासैबो इसोरनि महिमानि थाखाय जानांगोन होननानै 2 करन्थिया 10:31 बेबायदि बाथ्रा बुंदों दा बेनिखायनो जोङो ख्रिस्टियान आखल आखु मोननो थाखाय ख्रिस्टियान आखल आखु जोङो लानो थाखाय जोंहा मोनसेल' राहा दङ बेनो जाहैबाय जोङो इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानांगौ इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानांगौ आर'ज खालामफ्लायनांगोन बाइबेल फरायनांगोन बाइबेला जोंनो ख्रिस्टियान आखल आखु जानो हेफाजाब होगोन ख्रिस्टियान आखल आखु मोननो हेफाजाब होगोन बाइबेला ओरैबायदि बोलोगोरा स्ट्रं आरो गोथां होननानै बुंदों बेनिखायनो जोङो ख्रिस्टियान आखल आखु मोननो थाखाय जोङो बाइबेलनि गेजेरजों इसोरनि बाथ्रानि गेजेरजों आर'ज खालामफ्लायनायनि गेजेरजों जोङो ख्रिस्टियान आखल आखुखौ मोननो हागोन आरो ख्रिस्टियान आखल आखु जिउ खांनो हागोन दा जों मानो ख्रिस्टियान आखल आखु जिउ खांनांगौ होनोब्ला जों ख्रिस्ट'जों दाखांफिनजाबाय जोङो ख्रिस्ट'जों लुखांजाबाय ख्रिस्ट'जों जों दैदेनजाबाय अब्ला जोंनाव ख्रिस्टियान आखल आखुआ थानांगोन आरो जों ख्रिस्टियान आखल आखुआ ओरैबायदि जानांगोन ओरैबायदि मोजां जानांगोन होननानै बुंदों जाहाथे जोंखौ सोरबाया निन्दिदोंब्लाबो बियो मोनसे समाव नोंसिनि मोजां मावनायखौ नुनानै इसोरखौ बाख्नायगोन मोजां मावनायावबोथ' निन्दि जानाय दंखायो मोजां मावनायावबो निन्दि जानाय मुगै जानाय बेबायदिनो गाज्रि बुंजानाया दंखायो नाथाय गाज्रि बुंजादों निन्दि जादों मुगै जादों होननानै जोंनाव खुनु नार्भास जानाङा जोङो मोजांखौ मावनांगोन मोनसे समाव बियो नोंखौ बाख्नायफिननो गोनां जागोन इसोरखौ बाख्नायफिननो गोनां जागोन मोनसे समाव आं बिथांखौ बिराद मुगैदोंमोन बिथांखौ आङो निन्दिदोंमोन बिथांखौ आङो नेग्लेक्ट सानदोंमोन नाथाय बिनि मोजां मावनायखौ नुनानै बियो इसोरखौ बाख्नायनो गोनां जागोन बेनिखायनो जोंनि मावनाया जोंनि आखल आखुआ ओरैबायदि मोजां जानांगोन होननानै इसोरनि बाथ्राया जोंनो फोरोंदों आरो इसोरनि आखल आखुआ जोंनियाव थागोन जेब्ला जों इसोरजों दाखांजागोन ख्रिस्ट'नि आखल आखुआ जोंनियाव थागोन जेब्ला जों इसोरजों दाखांजागोन जों जेब्ला 1:3 फरायगोन अब्ला जों मोनहागोन इसोरजों दाखांफिनजायोब्लासो ख्रिस्ट'नि आखल आखुआ जोंनियाव थागोन होननानै बाव रोखा बुंदों 1:3 बाव होनदों जायया इसोरजों सारिजाहोबाय जायया इसोरजों लुखांजाबाय जायया इसोरजों दिखांजाबाय जायया इसोरजों दाखांफिनजाबाय बियो पापखौ मावबाय थानाय नङा आरो इसोरा बिनि बिफा आरो मानोना इसोरनि आखल आखुआ बिनियाव थागोन होननानै बुंदों जायया इसोरजों सारिजाहोबाय बियो पापखौ मावबाय थाया मानोना इसोरनि आखल आखुआ बिनियाव थागोन जायनियाव इसोरनि आखल आखु थागोन बिसोर पाप मावनाय नङा होननानै बुंदों जायनियाव इसोरनि आखल आखुआ थागोन बियो पाप मावनाय नङा आरो इसोरनि आखल आखुआ थागोन जेब्ला बियो इसोरजों सारिजाहोगोन बियो पाप मावनाय नङा इसोरनि आखल आखुआ थागोन जेब्ला बियो इसोरजों दिखांजागोन जेब्ला बियो इसोरजों दाखांफिनजागोन इसोरनि आखल आखुआ बिनियाव थागोन अब्लासो बियो पाप मावनाय नङा बेनिखायनो जों इसोरजों दाखांजानांगौ होननानै जों मैया सोलोंबाय जों इसोरजों दाखांजाबायब्ला जोङो बे ख्रिस्टियान आखल आखुखौ जोङो मोननो सेस्था खालामनांगोन आरो बे ख्रिस्टियान आखल आखुखौ इसोराल' होनो हायो आरो जोंनि साननाय मावनाय थाबायनाय गासिबो ओरैबायदि मोजां जानांगोन होननानै इसोरनि बाथ्राया जोंखौ फोरोंबाय दा जों बयबो गावखौ मोजांखा होननानै सानालासिनो जोङो आरो बेनिफ्राय साबसिन जेसेबां मोजां आरो बेनिफ्राय साबसिन जाबावनो जों सेस्था खालामनो जों मोजांनि थाखायनो गाहामनि थाखायनो जोंनि न'खर जोंनि जिबनाव जोङो जौगानायखौ मोननो हायो न'खराव जौगानायखौ मोननो हायो जोंनि गथ' गथायफोरनि सायाव जोङो बोरखौ नुनो मोनो
दा जोंनि मोजांखौ जोङो नुहुरदोंब्लाबो आरो बिनिफ्राय साबसिन जों मोजां जानो हास्थायनो इसोरा जोंखौ जेब्लायबो मोजां जाजानो लुबैयो आरो नंगुबै जिनुइन खृष्टान आखल आखुखौ इसोरा जोंनिफ्राय हास्थायो। जों इसोरनि बाथ्रा खोनासंनाय साफ्रोमनिबो सायाव थानानै इसोरा जोबनो गैयै बोर होथोंसै आरो जोंनो खृष्टान आखल आखु जिउ खांनो थाखाय इसोरा जेब्लायबो जोंखौ हेफाजाब खालामथोंसै। आं बे समखौ जोंनि मानगोनां दैदेनगिरिनो हगारना होफिननाय जाबाय। थेंक इउ सार।